नौ सापागुरी विधानसभा समष्टिनि सासे एमएलए हिसाबै आरो आसामनि सासे मिनिस्टार हिसाबै 2021 आरो 22 मायथाइनि आसाम सरकारनिफ्राय बे समष्टिनि सिङाव जौगाखांनायनि थाखाय लानाय हाबाफारिफोर बेफोरखौ आङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो सानदों। बे बोसोरसेयाव जोङो मा आसनिखौ नाजावदों आरो समष्टिया बबे बिथिङाव बोरै जौगानो थांगासिनो दङ। मख'जानाय आसनिफोरा मोनसेबो दाबो कमप्लिट जानायनि बाथ्रा गैया, खारन बे आसनिफोरखौ खामानि मावनाया दासो जागायदों। नाथाय फाइनान्सियेल सेंसन जाबाय, एप्रुभेल मोनबाय आरो टेन्डार जाबाय। बे हिसाबै माखासे समनि गेजेराव बियो कमप्लिट जागोन। गिबियावनो आङो सापागुरी समष्टियाव सयल कनजारभेशननि मिनिस्टार हिसाबै गासै आरआइडिएफनि सिङाव प्राय 9था स्किम सापागुरी समष्टिनि सिङाव आङो सोदों। लोगोसेयैनो एसअपिडि होनो जेखौ स्टेट गभर्नमेन्टनि फैसाजों मावनाय, बियो गासै 6। मोननैजों मिलायनानै सयल कनजारभेशननि सिङाव आङो दा टटेल 15था स्किम सापागुरी समष्टिनि सिङाव सोनानै दं। बिनि दारै दुब्लि खुरखानाय एबा फिसा जाम्फैफोर खुरखानाय, गायग्रा हाफोर नस्थ' जालांनाय, बेफोरखौ रैखाथि होनायनि खामानि मावबाय थादों। गुबैयै मावनानै जाग्रा आबादारिफोर आरो गामिनि मानसिफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय। नैथियाव दा सापागुरी समष्टिनि सिङाव कम्पोजिट स्कुलनि जि स्किम, गभर्नमेन्ट अफ आसामा आसाम नाङै लादों। बेवहाय सापागुरी समष्टियाव 25टा फरायसालिफोरखौ 25टा फरायसालिफोरखौ कम्पोजिट स्कुलनि स्किमाव सोसनदों आरो गंसे फरायसालिया 50 लाख करि मोनगोन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय। बियो जोबोद गिदिर मोनसे हाबाफारि। आरो 25टा कम्पोजिट स्कुलाव हाबनायनि उनाव समष्टिनि सिङाव गोबांथार स्कुल बेबायदि गैला जेरावनाखि सरकारि आसनिया हाबनांगौ दङ एबा फाइनान्सियेल ग्रेन्टस नांगौ। गोबां स्कुल दं, एलपि स्कुलफोर, आरो थालांनाय माखासे फरायसालिफोरनि जेंनाखौबो सुस्रांनायनि थाखाय लामा लादों। आनटाइड फान्डनिफ्राय सापागुरी समष्टिनि सिङाव बर'बाजार राभांआव थानाय इउएन एकाडेमिनि बाउन्डारि वालखौ लुनो थाखाय 5 लाख थाखा होनाय जादों। दुमनि लकनाथ बाबा मन्दिरनि मोखाङाव मोनसे लाइब्रेरि लुनो थाखाय 5 लाख थाखा होनाय जादों। सिमला बाजारनि केसि कलेजनि क्लासरुम लुनो थाखाय 10 लाख थाखा होनाय जादों। आरो मसलपुरनि टाउननि बिखायाव थानाय जि गोजोनपुरी पार्क, बिनि जौगाखांनायनि थाखाय 5 लाख थाखा हरनाय जादों। गोजोनपुरी पार्कनि थाखाय आनटाइड फान्डनिफ्रायसो 5 लाख मोनदों, नाथाय एमएलएनि एरिया डेभेलपमेन्टनि फान्डनिफ्रायबो 3 लाख थाखा हमबावनाय जादों। गासै 8 लाख थाखा गोजोनपुरी पार्कनि थाखाय हमनाय जाबाय। हेन्डलुम मडेल भिलेज कख्लाबारियाव बानायनांगौनि थाखाय बाजेटआव दासिम प्रप'जाल दङ आरो बेहा दाबो बाजेटनि थाखा बेसेबां थाखा हमनाय जागोन बेखौ जोङो थाखाखौ थिग खालामनाय जायाखै, नाथाय बाजेटआव अलरेडि प्रप'जालाव हाबनानै दङ। सिएम रिलिफ फान्डनिफ्राय आङो 50 लाख थाखा 50 लाख रां मोनदोंमोन। गासैबो एमएलएफ्रा मोनदों, रुलिं पार्टिनिया फ्रायानो मोनदों, खायफा खम मोनदों, खायफा बारा मोनदों। आं 50 लाख रां मोनदों आरो बाराथ' मोनाखै, खायफाया खम मोनदों। 50 लाख रां मोनदों। आं बिनि दारै 713सा फरायसाफोर आरो गोरिब बेमार जानानै थानाय मुलि बायनो हायै मानसिफोरनो राङारि मदद होनाय जादों। गासै 713सा बिथांमोना राङारि मदद मोनदों। बिएडिपि फान्डनिफ्राय गासै 5टा आसनि लाबाय, 5टा स्किम। बियो गासै 7 कौटि 83 लाख, माने 7 कौटि 83 लाख रांनि जाबाय। बर्डार एरिया लामा एबा स्कुल एबा लोंनाय दैनि बेबस्थानि थाखाय।
आसाम गभर्नमेन्टआ थांखि लाखानाय बादियै आसामनि मुख्यमन्त्रिया थांनाय 13 थारिख जानुवारियाव नैबे बोसोरनिनो कक्लाबारि फार्माव जानो गोनां एग्र' फरेस्ट्रि कलेज आरो बाय'डाइभारसिटि बेनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनफैखांबाय। दासिमाव बिनि खामानिया जागायाखै, बेखौ खिन्थु थाबैनो मावनो थाखाय आखायाव लानाय जागोन। बिटिसि गभर्नमेन्टआ बेंगल फ्लरिकान कनजारभेशन रिसार्च एन्ड इको टुरिज्म साइट बेनि मोनसे आसनि बाहाय ITI खौ बानायनाय जागोन होननानै दा बेखौ काउन्सिलनि बिथिंनिफ्राय हाखौ हरनांगौ आरो प्रस्ताबखौ हरनांगौ बिटिसिनिफ्राय। बिदिनो इन्टिग्रेटेड DC अफिस लुनाय जागोन। दा DC अफिसा जोंना फिसाथार, जिरायनो मानसिफोर थांनो मानो बिराद जायगा गैया। दा आसाम गभर्नमेन्टआ अलरेडि 25 कोटि थाखा सेंसन होबाय, बेनि टेन्डाराबो जालांबाय, बेखौ लुनाय जासिगोन। लोगोसे जोबोद गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय मा मसुलपुराव जिल्ला डिस्ट्रिक्ट लेभेल मोनसे स्टेडियाम जागोन 50 कोटि थाखानि। 50 कोटिनि स्टेडियाम माने बे मोनसे नेशनेल लेभेल स्टेडियाम जानोसै। दा बेवहाय जोंनि गेलेनायखौ मोजां मोनग्रा मानसिफोरा बे स्टेडियामाव गेलेनो हागोन आरो जोंनि गेम्स एन्ड स्पर्ट्सआव जौगानाय फैगोन। लोगोसे RIDFनि 10 कोटि थाखा आं मोनदोंमोन थांनाय बोसोराव। बाहाय गंथाम दालां बानायनाय जाबाय। मोनसेया जाबाय गल्डिं दैमानि सायाव, मोनसे जाबाय देखादंनि सायाव, मोनसेया जाबाय पथा। गल्डिंआव 2 कोटि 27 लाखसो फैसा होनाय जादों आरो बिदिनो पथायाव 2 कोटि 72 लाखसो जादों आरो बिदिनो देखादंआव 4 कोटि 91 लाखसो होनाय जादों। दा गंथाम दालांखौ बानायनाय जागोन। बेनि अनगायैबो दा बेवहाय आङो माखासे माबाखौ लिराखै, जेनेबा हमनानै लादो बानेश्वर बसुमतारी जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन, गायसनगिरि, बिथांनि फबनाय जायगायाव बाउन्डारि वालबो मोजाङै गैया एबा गेटबो गैया मोजाङै। दा बे गेटखौ आरो बाउन्डारि वालखौ लुफुंनो थाखाय आङो 5 लाख थाखा MLA LAD फान्डनिफ्राय होदों। बिदिनो गोबां MLA LAD फान्डनिफ्राय होनाय फान्डफोर स्किमफोर दङ। बेखौनो आङो दिनै पार्टिनि मावथिफोर आरो सांबादिक लोगोफोरखौ लानानै बेखेवनाय जादों मसलपुराव। आरो बियो आं बुंनानै लाया जे बेखौ आं मावजोबनाय होननानै आं बुंनानै लाया, नाथाय जिहेतु बे बोसोरसेयाव आं MLA हिसाबै जिखिनि नाजादों, बेवहाय आसाम गभर्नमेन्टनि आसाम सरकारनि बिथिंनिफ्राय जिखिनिखौ हादों बे समस्तिनि थाखाय हरदों। लोगोसे काउन्सिल बिथिंनिफ्राय मावनाय खामानिखौ जेखौ आं बुंनो नाङा, काउन्सिला बुंगोन। काउन्सिलाबो गोबां खामानि मावबाय, जेरै कक्लाबारिफोर ओनसोलाव गोबां लामा बानायबाय, कक्लाबारि समस्तिनि सिङाव गोबां लामा बानायनायनि प्रप'जालबो फैबाय आरो ओरैनो बर' एकट हिसाबैबो बेवहाय माखासे अनुस्थान प्रतिष्ठानफोर दङ। दा आं लुबैनाया मा हिसाबैबो जोंनाबो गसंनो हायो आरो बेवहाय मोनसे इन्टेलेक्सुवेल केपासिटि बा इन्टेलेक्सुवेल कालसारा जौगानांगौ। साननो गोरों मानसिफ्रा ज' जानानै ब्रेन वार्क खालामनांगौ। मसलपुर टाउना जौगाफुबाय थानाय मोनसे टाउन। बे टाउनखौ बेस खालामनानै लासैनो बाक्सा जिल्लानि इन्टेलेक्सुवेल पावारफोरा एबा इन्टेलेक्सुवेल सुबुंफोरा शिक्षानि बिथिङाव आरो संस्कृतिनि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव, रावनि बिथिङाव, गेलेनाय सब माने जि इक'नमिक बिथिङाव जोङो बोरै जौगानो हायो बिनि सायाव मोनसे सिन्था सरसा जानांगौ। लोगोसेयैनो दा गामि गामि फुख्रि जावनानै दै जमायनायनि मोनसे राहा, जायनि थाखाय दैबानाखौ बेजोंनो होबथानो हायो। गोदो गोदाय दंमोनबो जोंनि गामि गामि फुख्रि, जायनि थाखाय अखाफ्रा हाबाबो बाहाय जमा जानानै बानाया खम जायोमोन। दा बेफोर गैला, बिफां लाइफां गैयिखाय बानाया बारा जाबाय। बानाखौ होबथानायनि थाखायबो सोरबा जुदि बेकार सेंग्राफ्रा कअपारेटिभ ससाइटि बानायनानै फार्मिं माने ससाइटि बानायोबा बाहायनो ना फुख्रिबो लाफायो। 100 बिगा, 200 बिगा, 300 बिगा, सोरबा 15 बिगा, सोरबा 10 बिगा लानानै आसनि खालामोब्ला आसाम सरकारा बेफोरनो मदद होनायनि थाखाय थाग थियारि जानानै दं। लोगोसेयैनो फैगौ 5 बोसोराव बाक्सा जिल्लाखौ जेरैबो बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय गासैबो धोरोमनि
मदद एबा राहा लामा एबा मददखौ जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनलांगोन होननानै आं आसा थियो थ' दिनै 1 बोसोरनि जि मोनसे रिपर्ट आंनि बिथिंनिफ्राय मावनाय आरो हानायखिनिखौ आङो खुनु गरसे थाखा हेरफेर जायालासिनो बेफोर हाबाफारिखौ जाहाथे मावफुंनाय जालाङो बेखौनो आं मिजिंथियो आरो बेखिनिखौनो दिनै आङो रायजो राजाफोरनो गथायनाय जाबाय थांनाय बोसोरनि खिन्थु फैगौ 4 बोसोराव आरोबाव मावलांगोन बेनिफ्राय 3-4 गुन बारा खामानि मावलांनायनि थाखाय आं नाजालांबाय थागोन। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360